होननानै आं स्पष्टयै बुङो दा बेखायनो जोंनि जि दाबि दङमोन जे उदालगुरि समस्ति बिटिआरनि सिङाव बेखौ दानांगौ बेखौ बिथांमोना मानियाखै आरो बिथांमोना फालियाखै। गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जे 15टा विधानसभा समस्तिनि 10टा विधानसभा समस्तिखौ 6 शिड्यूलनि प्रभिजन बायदियै रिजार्भ फर एसटि लाखिनांगौ होननानै जों बुंदों। सिगांनि समाव मोनद' दंखायो, ड्राफ्टआव मोनद' ओंखारबाय आरो दिनै फाइनाल जि डिलिमिटेशननि जि तथ्य तालिकायाव जों नुबाय बेयावबो मोनद'खौनो लाखिदों। मोनब्रै बारायनांगौनि जोंनि जि दाबि दङमोन बेखौ बिथांमोना एसेबो माने अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि सिङाव आर्टिकल 330 आरो आर्टिकल 332 नि जि प्रभिजन दङ रिजार्भेशन फर शिड्यूल ट्राइब बे बाथ्राखौ लानानै बिथांमोना कुनु मोनसे संबिधानिक इन्स्टिट्यूशन संबिधानिक बडि बे इन्स्टिट्यूशना दिनै संबिधान रक्षा खालामनायनि थाखाय हाबा मावाखै। दा बेखायनो बे जि मोननै जोंनि जि मुल दाबि दंमोन गाहाय दाबि दंमोन मोनसेबो दाबिखौ आय'गा दिनै बिथांमोना बेखौ खोनासंनानैबो बिथांमोना दिनै मानिनानै लायाखै आरो फाइनाल डिलिमिटेशनाव ओंखाराखै। बेखौ जों खुद्रिदों, दुखु मोनदों आरो जों स्ट्रंलि बेखौ जोङो माने रिएक्सन खालामदों। बाथ्राया जाहैबाय जे बिथांमोना बुंदों जे मोनफ्रोमबो स्पष्ट बाथ्राखौ बिथांमोना लाखिदों। मोनबा गाइडलाइन आधार होदों संबिधाननि आधाराव आरो संबिधानिक इन्स्टिट्यूशन हिसाबै जों संबिधाननि आयेननि नियमनि आधाराव खामानि मावगोन होननानै हियारिंआव अनुप कुमार पान्डे बिथाङा जोंनो बुंदोंमोन इलेक्शन कमिशनारा। किन्तु जों नुबाय जे दिनै बिथांमोना कन्स्टिट्यूशनल एन्ड लिगेल प्रभिजन 1 नाम्बाराव होदों। जग्राफिकेल माने बाउन्डारिनि बाथ्रा बुंदों, पपुलेशन डेन्सिटिनि बाथ्रा बुंदों, एडमिनिस्ट्रेटिभ इउनिटनि बाथ्रा बुंदों। जिफोर मोनबा आधारखौ लाखिदों एडमिनिस्ट्रेटिभ इउनिट हिसाबै बिटिआरआ 6 शिड्यूल बे आलादा नन बिटिआरजों बे सरजाब जाया। जग्राफिकेल बाउन्डारि हिसाबैबो जोंहा आलादा आरो पपुलेशन डेन्सिटिखौ नायोबाबो दिनै जोङो माने 12 लाख 15 लाख पपुलेशना जोंहा क'क्राझार एसटिखौ बाद होनानैबो उदालगुरि जि प्रप'ज जोंनि जि दाबि दंमोन बेयाव बे पपुलेशना मिट जायो। किन्तु दिनै जों नुबाय बिथांमोना कन्स्टिट्यूशनल प्रभिजन 6 शिड्यूलखौ मानियाखै, एडमिनिस्ट्रेटिभ इउनिटखौबो भायलेसन खालामबाय, पपुलेशन पेटार्नखौबो भायलेसन खालामदों, जग्राफिकेल बाउन्डारि भायलेसन खालामदों। टटेल मोनबा फिचारखौ नामावल' होनानै बिथांमोना कार्यकरि खालायाबासिनो जोंखौ भायलेसन खालामदों। बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे जि फाइनाल डिलिमिटेशन बेखौ जोङो गोजोननाय गैया आरो बिनि सायाव जोङो गोथौयै गुवारै जोंनि गासै माहारियारि आफाद राजखान्थियारि गौथुम बिटिआरआव जिफोर दङ बिथांमोनजों जों सावरायफिनगोन, बिथांमोननि मतामत लागोन। कन्स्टिट्यूशनेल जायफोर एक्सपार्ट दङ बिथांमोननिफ्राय लिगेल एक्सपार्ट दङ बिथांनिफ्राय जों मतामत लागोन आरो आयेन आरो संबिधाननि आधाराव मा हाबाफारि लानांगौ बे बाथ्राखौ जोङो बिनि सायाव सिद्धान्त लागोन। आरो लोगोसेनो फिसा फिसा बेबायदि जिखिनि जोंनि जि मोनथाय जोंनि जि अधिकार जोंनि जि संबिधानिक मौलिक अधिकारनि जि रैखाथिनि थाखाय जिखिनि बाथ्राफोर दङ बे बाथ्राफोरखौ जेला जोंखौ बन्सना खालामो, जोंखौ जेला थगायो, जोंखौ जेला खोमसियाव लाखिनानै हाबा मावो, बिनि बेबायदि जाथाय आरो हाबाफारिनिफ्रायनो गिदिर सोमावसारनाय, गिदिर रिएक्सन आरो गिदिर आन्दलनफ्रा जायो आरो बेखौ आङो स्पष्टयै बुंगोन। लोगोसेयैनो फैबाय थानाय 2024नि जि बिसायख'थि दङ तामुलपुर आरो उदालगुरि मोनद' समस्तिनि सिङाव थानाय बर'जों गुबुन गुबुन हारिनि जि मोनसे एसपिरेसन दंमोन 6 शिड्यूलनि थागिबिफोरनि जि एसपिरेसन दंमोन बेखौ टटेलि भायलेसन खालामनायनि थाखाय जायफोरा दिनै बेयाव मोनसे सिमां नुदों बिथांमोना बिनि सायाव माने गोहोम गोलैगोन आरो जोंनि रिएक्सनखौ बिथांमोना थारैनो मोनगोन। आं बे बाथ्राखौ दिनै स्पष्टयै बुङो। दा बेखायनो फाइनाल डिलिमिटेशन दङ बेखौ लानानै जों आरोबाव सावरायबावगोन आरो मा बेबस्था लानो हायो जों रायजो राजानि दल संगठननि मतामत लानानै हाबा मावलांनो थाखाय जोङो जेब्लायबो जों रेडि।